आच्छा दिनैनि नैबे जितु आन्डार 13 फुटबल थ' गथ'फ्रा फ्राय मोजाङानो आरो बिथांमोनखौ आं फोरोंनानै जितु आं मोन्दांथियाव बिसोरो फिउचाराव सब सासे नङाबा सासे जेरै हलिचरन नार्जारी दुर्गा बर' बिथांमोन बायदि जाहैगोन आरो जोङो दिनै गोलाघाट डिस्ट्रिक्टआव दख'रा आफाद जाहाथे सिजुफानि आफाद जोंना दख'रा गोलैयो थ' बेयाव जों 15 सान लानानै कचिं होगासिनो आरो बे कचिंखौ आंनो लादों थ' बिथांमोना जोबोर मोजाङै स्किलफुल गोनां गथ'सा आरो 13 बोसोरल' नङा बेयाव 14 बोसोर 15 बोसोर 16 बोसोरबो दं थ' बिथांमोना एभ्रिथिं अके होनजायो आरो नंगौ बे गोनां खोथा थारैनो फुटबल जुदि मोनसे मोजां जुदि फोरोंनोब्ला बेयाव थानांगोन माखासे आगजु बा कन फुटबलथ' बहुद नांगौ थ' बिथांमोननि थाखाय सासेयाव फुटबल थोबसे थायोब्ला मोजां जायो बे खोथाया नंगौ खिन्थु माखासे अभाबाव आरो जों समखौ लानानै जों दा इमारजेन्सि बुंजायो बहुद सर्ट टाइम माने जों दा गथ'फोरखौ बिदिनो आरो बोथोरा एसेबां थिगबो नङा बेखायनो जों सर्ट टाइम हिसाबै कचिं होगासिनो दं आरो नंगौ बे खोथाया नंगौ आं बेथन लायाखै बुंनो थाङोब्ला साफा सानै होदों गथ'फ्रा नङा गार्जेनफ्रा अननानै होफैदों आरो जि होफैदों आं बेखौ इउसलेस खालामाखै बिथांमोन आं माब्लाबा दै गांदोंबा दै बायनानै होदों आरो बिदिनो माब्ला उन्दै मानसि नालाय बिथांमोन आं चक्लेट मटन बिदि जाहैयो आरो दा बिथांमोनखौ लानानै आं गोग्गानाय मोनो मानोना जोंनि बर' हारियाव नैबे उननि जेनेरेसना जाहाथे सोरबा नङाबा सोरबा सासे दिनैनि बे आं कचिं फोरोंनायाव जाहाथे सोरबा सासेबाबो मोजां गेलेगिरि सासेल' नङा बहुतआनो ओंखारदों आंनि गोसोआव गोजोननाय फैगोन आरो आंनिल' नङा जों बर' हारिनि गासिबो बर' जाथिनि थाखायनो गोजोननाय फैगोन सासे ओंखारबानो आरो दिनै जों सिसुमानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेनि हाबाफारि लानानै जि दुलाराय बर' फरायसा आफादा जि नैथि खेबनि थाखाय जि आन्डार 13 जोलुर बादायलायनाय हाबाफारि होनो थांगासिनो दं बेखौनो जों जि बड'फा गोजोथायारि जि सोलायनाय मावथांखि बेखौ बिथा खालामनानै जोंनि जि उन्दै बैसोनि गथ'फोरा जिथु जोंनि समाजाव बा जोंनि गामियारियाव जाहाथे मुवा फेग्रा बेसाद बा मुवाफोरनिफ्राय जानगाराव थानो थाखाय जों जि थांखिखौ लानानै जों दिनै जि जोलुर बादायलायनाय होदों बेहाय जोंनि सिसुमानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै थारमाने सायख'नाय हाबाफारि लादों बेखौ जों दिनै गामि लेभेलनिफ्राय लाबोनानै गथ'फोरखौ जों 15 दिनसो कचिं होनानै दिनै जिथु सायख'नाय हाबाफारि बेखौ जों जागायदों आरो ओरैनो माबायदि देग्लाय जों थारमाने साबसिन जागोन थांनाय बाराव एसे थारमाने बयबो मिथिस'वाखैमोन देग्लाय बांसिन मिथिनानै गथ'फोरा जेनेबा आग भाग लानो फैदों बे जिथु जोलुर बादायलायनाय बे हाबाफारियाव जाहाथे बयबो जों नुनो मोनदों थांनाय समफोराव थारमाने गथ'फोरा फ्राय गेलेनायनि हुदायानो गैलामोन नाथाय बे जों जि दुलाराय बर' फरायसा आफादा जि आन्डार 13नि बैसोनि जि जोलुर बादायनायखौ लानानै जोंनि जाहाथे उन्दै गथ'फोराबो जाहाथे ओंखारबोयो दा गावनि जिथु जौगानायाव थारमाने आग भाग लाहैनो हायो आरो बेखौ जों नुनो मोनदों आरो जों बेखौ BKWSC बा सरकारखौ जों खावलायगोन जाहाथे जोंनि जिखिनि सा सुबिदा बा जिखिनि कच नांगौ बेफोरखौ जाहाथे दैथायहरो बा जिखिनि गेलेनायाव मुवा बेसाद बा बलफोर नांगौ बेफोरखौ जाहाथे थारमाने लाबोनानै होयो जाहाथे बेफोराव जाहाथे आरो गथ'फोरा उत्सा जानानै जाहाथे गेलेनो मोजां मोनो बा बेफोराव आग भाग लाफैनो हायो बेखौ जों सानदों आरो थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE/NEET/CUET/Engineering
मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।